गोजाम देरा बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय अरन खेरकातारी। बिथाङा जाबाय सासे जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि। बे बिजाबनि दिहुनगिरि 50 बोसोर सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे 24थि बोसोरसालिया जथुम्मा खोला बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद 18थि बोसोरारि जथुम्मा सावदुर फिटा गुदि बर' थुनलाइ आफाद थावनि खौसेथि फोथार सावदुर फिटा गासै मोनथाय लिरगिरि। बिजाबनि बेसेनानो जाबाय 125 रां। लिरगिरि बिथाङा जाबाय बाक्सा जिल्लानि। बे गोजाम देरा खन्थाइ बिजाबा बिथां अरन खेरकातारीनि सेथि बिजाब। बे गोजाम देरा खन्थाइ बिजाबाव गासै दों 81 खन्थाइफोर दं। बेनि गेजेराव दोंनैसो खन्थाइफोरनि मुंखौ रायखांना होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। सेथियाव गोजाम देरा, नैथियाव सिखारदो बयबो सिखारदो, थामथियाव मोसा, ब्रैथियाव जांख्रिखां, बाथियाव रजे माइनाव, दथियाव थै थैसामनि रेगा, स्निथियाव जिउ दिङा, दाइनथियाव लामा दोंसे, गुथियाव मोदै, जिथियाव आरज, जिसेथियाव सैनाय, जिनैथियाव अनजालि मोनाबिलि, जिथामथियाव मुंख्लं, जिब्रैथियाव आसिननि जोबथा मोनाबिलि दुब्लियाव, जिबाथियाव जारौ फुंबिलि, जिद'थियाव सावननि आबिर, जिस्निथियाव रादाय, जिदाइनथियाव देंखो, जिगुथियाव गोमायाखै, नैजिथियाव नागिरो आं आंनि इयुननि मेथाइ, नैजिथियाव देउलनि आबिर, नैजिनैथियाव समफोरा रैखाथिनि नङा, नैजिथामथियाव फामे, नैजिब्रैथियाव समनि जखायसे, नैजिबाथियाव दैज्लांनि बाथ्रा, नैजिद'थियाव फैगोन बोथोरा, नैजिस्निथियाव फैफिन नों। बेबायदिनो गासै बेवहाय दों 81 खन्थाइफोर दं। फिन बुंफिनदोंदि बे गोजाम देरा खन्थाइ बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय अरन खेरकातारी। बिथाङा जाबाय सासे जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि। बे खन्थाइ बिजाबनि बेसेनानो जाबाय 125 रां। मिजिंथिबायदि बिथां अरन खेरकातारीनि बे सेथि खन्थाइ बिजाब गोजाम देराखौ फरायगिरि बिथांमोना अनसायनानै बिथांखौ आरोबाव बिजाब सोरजिनायाव थुलुंगा होगोन।